चिरां जिल्लायाव दैबानाजों गोबां नखरफोरा भुगिनांदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय खैला मैला भिसिडिसिनि सिसुबारि गामिनि नखरफोरा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैसानि गोख्रै बोहैबोनाय दैजों बुखारलांजादों। जुब जुब अखा हानायनि जाउनाव खानामाख्रा दैसानि दैया गिख्रंथाव महरै देरबोनानै सिसुबारि गामिनि गोबां न' बां, बारि बागानफोरखौ बुखारलांनायाव गामिनि गासै गं 102 नखरफोरा आलाय सिलाय जानांनानै साखाथिनि फोथाराव राहा बादा खालामनानै थानो गोनां जादों। बुस्थुफोरखौ जिथु जोंनि सर्टेजमोन, जिथु जों दुगैनो लोबनो सुबिदा मोनाखैमोन, बेखौ दिनै एसेब्लाबो गावनि आखाइजों होफैदों। जोबोद गोजोनदों आरो जोंहा गोबां सर्टेज दंबावो। थानाया दहायनिफ्राय जोंनि साराबो बुंगासिनो दङ, बिराद उसुबिदा। मा होनो तिरपाला फिसा फिसा, जों थानो हायै बायदि गोजौआव थानोना हायाव थानो जागासिनो। ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनो जानाय लोंनायाबो जा दाख्लि होफैनाय बेल'खा, ओमफ्राय थाव दं, दालि, ओमफ्राय माइरंल'मोन। ओमफ्राय बेजोंथ' मानसिया थांनो थाखाय एसे गोब्राब मोनो। दिनैहाय बिस्कुट, साबोन MLA सार MLA निफ्रायनो बिस्कुट, थाव आरो थाव नालेंखर आरो सामब्राम दङ, आलु दङ आरो दङ हुरु मुरु दङ आरो गावनि अननायनि नेरसोन। ओमफ्राय जोंनि बड'सा माबानि प्रसनिफ्रायना मा होनो मोजां बुजिनो हाया, बिथांमोननिफ्रायबो जोबोद अननायजों होफैदों। जों बेखौ गोसो खुसि नाजावदों आरो जों गोजोनदों आरो। जोंनि खहाखौ जों बुंब्लाबो बुंजोबनो हायैबायदि ओरैबायदि जोंहा बेयाव थानायनि सोमोन्दो जोंहा जेबो गैला, एबा थानो हानायनि केपासिटि जोंहा जिबनावबो जोंहा गैला। बेखौ जोङो बुंबाय थादों आरो जों बेखौ फकासबो खालामबाय थागोन, गभर्नमेन्टआवबो खालामबाय थागोन। सारमोनाबो जोंखौ हेल्प होफैनांगोन जाहाथे जोंनि हाइलाइट जानानै थाङो, बयबो मिथिजानाय जायो बुहुमानियावनो। दा जोंहा जिथु दंग'ख्लै बादिल' दङमोन, सिमांबो जों सानाखैमोन बेजों बेजों बिमा जानानै जोंखौ बेबायदि नाख्लायफैगोन। नाथाय दिनै जों बेबायदिनो उसुबिदायाव गोग्लैनानै माने ओरैबो जा माने थांनो हानायनि, न'आव थांनो हानायनि केपासिटियानो जेरै जोङो मोसा गुलि गावजानाया जेरै जमनानै थानाय बायदि माने बेयाव थांनाय जोंखौ थुनहरनाय जागोन जोंनि गामियाव, जोंनि न'आव थांफिनोब्ला आरो माने जोंखौ मनग्लाबनाय बायदि जोंखौ जासिगोन दैया। माने अखा हुरब्लानो जों माथिनांनाय बायदि नैबो मोसा दं होननानै जों खारनांसिगोन। खारनानै खारग'नो हाया बादि जोंनि बे जायगाया जाबाय आरो ओरैबायदि। दा बेनिखायनो जोबोद बुंनांगौ जायोब्ला गाबनो ओंखारो, दुखु मोनो। बेनिखायनो दस्रा दा गाबनायजों रायज्लायनो रोंनाय नङा होननानै आं गावनो बुंदों आरो। जायखिजाया जोंनो गभर्नमेन्टआव खावलायदों, आर'ज खालामदों एबा मा होनो आबेदन खालामदों गभर्नमेन्टनिसिम, जाहाथे जोंनो बे गामिनिफ्राय दस्रा गामियाव एसेब्लाबो जोंखौ सेटिं खालामनानै जोंखौ दोननांगोन, जोंखौ लांनांगोन। नङाब्ला जोङो बे 400-500 जन मानसिया, जों 500 जन दङ, सानै खम। बे मानसिया जोङो मा होनो दैनि फाखनाव दंखायो बादि जों साननानै लाबाय आरो। गिदिर गोलावफ्रा सार्भे खालामफैदों, नायफैदों जोंखौ। खहायाथ' जागासिनोखा नै। दा आं खहाखौथ' बयबो सारमोना फैनानै नायफैदों। सानफा एफा न'खौ लांगासिनो आरो रावनिबो गामियानो गैखाला, दंस' जाजोबखाबाय। मा गामिमोन? सिसुबारि गामि दंस' जाजोबखाबाय सारमोन। आरो नै दा न'आनो खुरखाहां दंबावोसो, आरो नै मेरला खुरखागासिनो। ओमफ्राय बे दैया हावरिसो थाङोमोन। सिगां समाव बे फिसौ बारलायनो हानाय दंग' फिसासोमोन, ओरैनो गाथोन जाग्रा जियानि दै। ओरैनो मा खार'नाव नोंथांमोननि गामिजोंसो बे दैया बिराद गिदिर महर लानानै फैखो? मा खार'नाव? जोंबो बेखौ हमस'नो हाया दैनि बाथ्रा। ओइजोंसो सोनाबहासो थाङोमोन बे दैया, ओमफ्राय बेजोंथ' फैखायामोन सिगां समाव। ओमफ्राय नै एबारावसो दै देरनानै बोरै फैखो। बिदिनो बान्दोफोर होनाय दंमोन नामा खर'आव? बान्दो होनायाथ' जों रायजो राजायानो एसे एनै हेफाजाब खालामनानै अनलायलायनानै रायजो राजायानो होदोंमोन, JCB लाबोनानै। ओमफ्राय दा साफा दंस' जाजोब्बाय, रावनिबो न'खर मोजां गैला बे सिसुबारि गामिया। जानानै दंथ'यो बर्थमान बेयाव। जोंनो सारआ जोंनो सुबिदाखौ एसेबाबो जोंनि गामिनि रायजो राजाखौ थानायनि बा माफोर सुबिदा खालामनानै होयोबा मोजां जागोन नामा। जोंबो गथ' गथाय दं, जोंना बारि बागान गैला रावनाबो। दा सारनिसिम आं बुंबाय बेखौनो, बे सिसुबारि गामिखौ थानायनि माबा मोनसे हाफोरखौ बेबस्था लायोबा मोजां जागोन नामा। बिदि सिसुबारि ओनसोल हिसाबै मोनसे गामि आरो खयथासो न'खरफ्रा बेनि सिलिंखार जाखो?
बेयाव बर्थमान बुंनो थाङोबा ओरैनिखौ आं बांद्राय रोङाबो नालाय आं हिसाब मोनजोबाखै ओमफ्राय ओरैनिया दा जोंनि सानजाफारा दङ 25 घर दं 25 घरसो दं 25 घरनिबो बारा जानो हागौ सोरबा जुदा जानाय दं मा दं ओमफ्राय आरो ओरैजाय सावथालफोर दं खोलाजों बिसिनाबो दंस' जाजोब्बाय बिसिनाबो बारि बागान गैला साफा ओरैनो नोंथांमोना बे जायगायाव खय बोसोरसो रायजो जाबोखोमोन ओरैनो दैनि जेबो माबा गैयालासिनो बेयाव बहुद बोसोर जाबोबाय जोंनि आबौ आबैमोन थैबोजोब्बाय गिदिर गिदिर जोंनि आयं सिजायं दंमोन बे जायगायाव संसार जानाय